एबा तिप्रासा हाथाय दखना हामजाकनाय सिनि लुकुरकना हामजाकनाय खाजानि मारे गिसिं संनो जे नाय टकनाय रांसा खा तिप्रा राज्यनि जे खाजानि जे ताकुते बुक संनो सिनि अ जे जे अमनो तंता सिलायनाय एबा दिनैनि जे फुंकसा फाय कुबै रकनो नायचम्बै एबा नाय सिनि लगी पाइथाक जराते एबा जों दाबो अ जागा कक सालायमान यागुल जों सिनि साब डिविजन एबा सिनि टेलिफोरा साब डिविजनावबो जों हायनो हाय फुनुकनानि सेंलायनाय फायदाय किसिनि यांगो बरं गोनां सं एबा सिनि सारसं सिनि तिप्रा मथानि वारियर्स बलाय नांकुकजाक सिनि वारियर सेंग्रा बरंनि खुक्ति जों थाइजा थाइनि कक खाना लायनाय सिनि बोसकांगाव फायनाय इलेक्सनाव अ जागाथ' गोबां मा दाल बिदाल थोंरों बदल नै बिसिङाव गोबां मा हाफोराव आथुकजाक दाख्लाय बिसिङाव कुब्लुं मार्जिन बायदि दिनाय होनाय फायदा हाय केटिफ्रा मथानि बिसिंथिखै बरंनो बाहायनो हाय जों सिलायनाय बबाहाय मार्जिन बायदि पास खालायमान बबाहाय इजा कैमरा बिन कैमरा बेसन तातों दि बबाहाय मार्जिन बाय दाख्लाय पास रकम बबाहाय नेनि बिसिंथि दाम थानाय हामबाय चिनि जरानि न्यूज नो जों चिनि जेआर न्यूज नो चिनि ओ जागा 11 महारानीपुर तेलामरा कन्स्टिट्युएन्सी वा 31,000 निसे किसो परतंगो गांकाय दिनी 25 तारिख जों नमिनेशन दिनानि डेट हा हाक्लै साइ ताबो बरक गार के गाड़ी बिसिवास बोलेरो गाड़ी सुबुंगै फायो खुदनि रां बाय बुबा गरना हामजागै जे चिनि 11 महारानीपुर कैंडिडेट कलाख्या चिनि बरम गना सार उत्पल बन बेलायखनो लुकरक खाबाय खुबाय लाबसावगै हामबाय बाजेबे एंलाय तंगो जों जतन नासिंलायजा जेसकपनो गोबां मार्जिन बाय 10,000 निसाय बिसि गोबां बाय जों भोट पास खायरि रहनाय बुबाग्राना राजबारिन सिमि अ 11 महारानीपुर सिमि रं सिलाय जों राजबारि वा थानाय अ 11 महारानीपुर कन्स्टिट्युएन्सी खबजाका आसारामबारिनि दुइटा बिसि तंगो ताय तेलामरानि दुइटा बिसि तंगो कलमपुर तंगो कृष्णपुर तंगो अमा हायकानो अ 11 महारानीपुर कन्स्टिट्युएन्सी सरामजागो बेलाnya खातं खाजांजाक चिनो जागा फाइमानजा फाजा चिनि कलमपुरनि ब्लक प्रेसिडेंट चिनि बरम गना आनि कलिग बरम गना गुराब देब्रमा ताय तंबो जत लिडार न चिनि दिल्ली बाबो तंगो चिनि वाइटीएम नि सेंट्रल वाइस प्रेसिडेंट आमा हायगा चिनि तिमोदो सब जोनल चेयरमैन बिशन चेयरमैन जत न सला बुरुय तामा पार्टी खायो ताम पार्टी खायो इवेंट बुबागरना हामजागै चिनि दिमाना हामजागै दिनी अ जागावो जारा सीपीएम खाय तंनाय हयतोबा बीजेपी खाय तंनाय बरब हान्य जोंमाय गोरों फाजात आबो सिक्रेटलि कयेक दिन बिसिंगनो जॉइनिंग प्रोग्राम नाय सर आरन बिसिंथे गेजा जोंमो ताम माले नरक बरंनि बिसिङावनो थानाय सालमारि एबा मिया जे सेकेंड नमिनेशन डेट जे नुकजाखा नरक बरक दाग साइ दङ जे 10,000 12,000 निसै गोबां मार्जिन बि पास खायनाय फियाबा किसासो जरावो नुकजाखा तामो नरक बरंनि याग्रमै फाइजाक बुबाग्रानि याग्रमै फाइजाक खाचांजाक लुकुरक न but leaders सेंग्रा वारियर्स नै फाइजाक रक न दिनी नरक बरंनि याकारै ताय कायसा बदल थाङै फाइजाक ताय आरनि बिसिङाव गोबां मा लुकुरकनि खरां खोनाखोना नरक बरंबो अबहाय के बाहायके जानाय बा बबहाय सिस्टेम ओ सिनिति प्रासारक इमोशनल फुनांगै इमोशनल ब्लैकमेल माखा हायखलायै जे हापारो आसावै दंगो आबनो दैले तामो सानाय सार नायदि तिप्रा मथावो कयेकजन लिडार आबो थालिक जरानि बिसिं मुनिया हाय कासे खरक खरक बरक दङ अ खरक खरक बरक रं गांकाय सागनो हामजाकै दफाना हामजागिया सागनो हामजाकै चिन बुबागराना हामजागिया सागनो हामजाकै लुकरावनो हामजागिया सारथंनि बागै बाक्सा बाक्सा बरक थांगो आमनि बागै कुनु टेनसन करै जत तिप्रासा हासे हागनांगै न चिन बुबागरानो साका प्रेस मिटै साका जे बुबागरा चिन कुनु जे डिमान्ड माया हागा के एलायंस आंदि निनि लगिवो गरीब तिप्रासा तंगो बैसागनि बागै थानाकै थांथुन गरीब तिप्रासा न जसका पाने कप्लाय खायनाय तिप्रा हानि बागै तिप्रा दफानि बागै चिन बुबागरानि बागै जों निनि लगे तंगो धनवारी हनै जतन कक सरजाक आमनि बागै कुनु दावत करै बीजेपी पार्टी फाइन फाइटन सीपीएफ पान फाइटन कांग्रेस पान फाइटन आईपीएफ पान फाइटन ओ एगरन महारनपुर किनार पान आगो मागला जैसे कपानो चिन बरम गना चिन बुबागरा बेर हजाक बरम गना चिन सार उत्पल जय जोग तंगै नाय
12 तारिख जेसकापन बुट दिवैनाय 17 तारिख SDM नि सिमे रं थंगे कामि कामि वा जों बुबागरान कक्ति सानाय हासि सार थानाय सालमारियाव तो गोबांमा एजेन्डा दं गोबांमा मुद्दा दं गोबांमा वानसुं दं गोबांमा एजेन्डा तुयै एलायन्स माने यागलबो गोबांमा वानसुं मुंनो दिनि जरा बोसो जरा ति पुरदों जाखा एबा एडिसिओ टांगै तिब्रा मथानो नांनाय एबा एडिसिओ बो मुद्दा एबा बो इशुनो तुयै तिब्रा साने हामख्राय ताम उंनाय सार आपन तुयै लुकरक सिंजार सिनि डिमान्ड Greater Tipraland bisingono जों tripartite je sukting furu sino jaga tango direct funding sini land power sini roman script sini economics am hai kabang ma tuinyo sini bubagara je ekor khaimani kintu ba tinia khana ya soni mama nagati malai khai nana nagati malai khai dada nagati himang जों sojong liya even bubagara ba sawa sojone ka sima tango sojone ka dot tango hangai sini gorep tiprasani bagai sin bubagara saga niti thengya mo tipra mo tha sini indigenous sini dofano sini siri siksidol khajano sini hano narana bagai sin dofano muthang narana bagai sini o siksidol saram germany haitono je BJP hapang tabuk state tangnai rok borok obo omono belekhano sin bubagarano komjor nugo sin tipra mo thano chikon party nugo hinchawo angka chikon party hingka nini CPM thun BJP thun congress thun tipra mo thano sin bubagarano kirijangman tamni bagai thor ba jodi chikon party hingka tamni thor amani bagai haiti noro jotono nungnai 12 तारिख इलेक्शन पर 17 तारिख रेजल्ट नाय आमन परेनो तेप्रा हासे गनां गनो जे कपलाय बनो दखल खाइतोन जे 10 बছর ধরে बिसि इलेक्शन यां तमन सुप्रीम कोर्ट रायरि जाका जुन मासनि बिसिंगनो इलेक्शन नाय आमन बको जतो लोकनो साना मुसंगो जों एरिसे हापां थोन जों जिनि बिसि इलेक्शन थोन हायनाय 2028 थोन जिन बुबागारनो सीएम चारिवैनाय जे जिनि दिमाना मानिया जे तिप्रा साबा गद्दारि खायनाय जे बुबागारा बाय गद्दार खायनाय बुबागारा सत्य समय जे एप्रिल मासनि सिमे जवाब बिना हाजे एप्रिल मासनि सिमे 28 तारिख जरा जवाब बिनाय बुबागारनो जेसगापानो सीएम चारनाय हाजी ताकोसं या आरोनि बिसिंगो ताय बसुं मुलुगरकनि जे गोबांमा सालमारि लाइ थांका गोबांमा जे लाइ थांजागो मानिया 5 बছर मानिया 10 बছर माननाय जा बोसोर जरति तामो ग्रेन्टि दं जे तिब्रा सरकनि गोबांमा लुकुरक नायो जे कैंडिडेट जे सफान उथुन किन्तु तिब्रासा से हाथ नांनाय तिब्रासा बो एंगेल ति हाबनाय ताबो गो डिप्राइभ जाक मासे मा नंगिया बे कबुलजाक जोंजाल बाय कबुलजाक बहगो माइकरि फन्ट फ्लेक्टि दिने हिमलायजाक हासो खाफार बाखो हिमलायजाक कियाबा दिनि जरा 5 बছর लाइ थांगा 5 बছর लाइ थांमानि यागुलो दिनि तायवासा कैंडिडेट वो आरो सिट मानो आगादो माया लिबो चेन्ज लायजाक काम सानाय सार नादि sini je demand Mahatma Gandhi je samaya आंदोलन खाइफोरु तिनि खाना सनि रिमारि ना हिया ओ ग्रेटर तिप्रालेन बाहायनो ताबो आंदोलन खाइतंगो जेसें माया साक तिप्रा सारक सेलेन्डारिया जेसें माया साक जों आंदोलन खाइथानाय हामबाय सार बेलाबेले हामबाय